हेलो फ्रेंड्स, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआव केरियारनि सोमोन्दैनो सावरायनाय जागोन। दा नोंथांमोना भिडिअनि थांनाय लानानै मिथिखाबाय। बे भिडिअनि गेजेरजों जों मा केरियारनि सायाव सावरायनो लादों। दा बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, जाय बिथांमोना MBBS, BDS, आयुष एबा साफा मोजां डक्टर जानो गोसो दं, बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोरैनो हेफाजाब होगोन। दा बिब्दिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो, जों माबोरै डक्टर जानो हायो। दा जों गिबियावनो सावरायगोन NEET नि सोमोन्दै एबा निटनि सोमोन्दै। निटनि आबुं फर्मआ जाबाय नेशनेल एलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट, आरो बे टेस्टखौ कन्डाक्ट खालामनायनि रेसपन्सिबिलिटिया सोरनि होनोब्ला NTA एबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिनि, जायखौ CBSE नि आन्डाराव खुंनाय जायो। बेखौ खुंनायनि ओंथिया जाबाय इन्डियायाव जेसेबां MBBS, BDS, आयुर्वेदिक कलेजफोर दं, बे निटनि गेजेरजों बेचलर प्रग्रामाव एन्ट्रि होनाय। निटनि गेजेरजों जों बबेयाव एडमिसन मोननो हायो होनोब्ला MBBS, BDS आरो आयुष, जों बे मोनथाम कर्सखौ लानो हायो एबा MBBS, BDS, आयुष जानो हायो। MBBS नि आबुं फर्मआ जाबाय बेचलर अफ मेडिसिन एबा बेचलर अफ सार्जारि। BDS नि आबुं फर्मआ जाबाय बेचलर अफ डेन्टेल सार्जारि, आरो आयुषआ जाबाय आयुर्वेदिक एबा हमिअपेथिक डक्टर। दा नों बबे मोनसे कर्सखौ लायो बे नोंनि गोसो। बेनि उनाव दङ जोंहा, बेयो मोनसे नेशनेल लेभेलनि मेडिकेल एन्ट्रेन्स एग्जाम, बेखौ सिगाङावबो बुंबोखांखाबाय। दा बेनि उनाव दं आर'ज बिलाइ गथायनाय सम एबा जों खबर मोननाय सम। बबे समाव खबर मोनो? दा बे खबर मोननाय समा जाहैबाय जोंहा नभेम्बर, आरो बेनि आनजादा जायो जोंहा मे दानाव। बेनि उनाव दङ क्वालिफिकेसन एबा जों बेसेबां फरायनो नांगौ। दा बे फरायनायजों लोगोसे जोंहा साबजेक्टनिबो जोबोद गोनांथि दंथारो। जोङो बबे साबजेक्टखौ लाथारनो नांगौ। दा जोंहा क्वालिफिकेसना दङ 10+2 एबा हायार सेकेन्डारि जाबानो जागोन, आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारियाव जोंहा थानांगोन फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'ल'जि आरो इंलिस। बियो कम्पालसरि, बे जोंहा थाथारनो नांगोन। बेनिफ्राय मिनिमाम पार्सेन्टेज एबा जोंनो बेसेबां जौखोन्दो नांगौ। दा जेनेरेलफोरनि थाखाय नांगौ जोंनो 50 जौखोन्दो, आरो SC ST फोरनि थाखाय जोंहा 40 जौखोन्दोब्लाबो जागोन। दा मोनसे गोसो होनां आयदाया दङ जोंहा रिटेन टेस्ट, एबा जोङो बेखौ मोनबेसे साबजेक्ट लिरनो मोनो एबा मोनसे साबजेक्टआव बेसेबां नम्बर थायो, गासै बेसेबां कुइसन थायो, बेनि सोमोन्दै जों बेयाव सावरायगोन। दा सेथियाव दङ जोंहा से नाम्बाराव फिजिक्सआव गासै थागोन जोंहा 45टा कुइसन, आरो 45टा कुइसननि थाखाय गासै नम्बर थागोन जोंहा 180 नम्बर। आरो नैथियाव दङ जोंहा केमेस्ट्रियाबो गासै 45टा कुइसन थागोन, बिनि गासै नाम्बारा जाहैगोन 180। बिनिफ्राय 3 नाम्बाराव दङ जुल'जियाबो 45टा कुइसन्स, आरो बिनि गासै नाम्बारा जाहैगोन जोंहा 180। आरो 4 नाम्बाराव दङ जोंहा बटानियाबो गासै 45टा कुइसन, आरो बिनि गासै नम्बरा 180। बेखौ गासिबो दाजाबजोबोब्ला गासै कुइसना जाहैगोन जोंहा, बा सोंथिया जाहैगोन 180, आरो बिनि गासै नम्बरा जाहैगोन जोंहा 720। दा नेक्स्टआव दं MCQ टाइप एग्जाम, एबा बियो बासिनायसो। बेयाव मोनसे सोंथि थागोन, बे सोंथियाव जोंहा 4 एन्सार थागोन, बेखौ बासिनानै थार फिननायखौ होनांगौ। गासिबो बिदिनो गोजा, 4बो बिदिनो जागोन। बिनि उनाव नेक्स्टआव दङ जोंहा, बे एग्जामा अनलाइन नङा, अफलाइनसो होनांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंहा एग्जाम डिउरेसन, एबा बिनि समा जाहैबाय गासै जोंहा 4 साबजेक्टआव 3 घन्टा जागोन। बेनि उनाव दङ जोंहा मार्किं स्किम, एबा बियो जोंहा माबायदि सोंनाय आरो फिननाया जायोब्ला एबा गासिबो जानाय जायोब्ला जोंहा मा मोनो मा मोना, जोङो बिनि सोमोन्दै बेयाव सावरायनाय जादों। दा गासिबो राइट एन्सार जाजोबोब्ला जोङो बेयाव +4 मोननाय जायो, एबा 4 मार्क्सआ प्लास जायो। आरो जुदि जोङो बबेबा सोंथिनि फिननायखौ जोङो रं एन्सार होफ्लांदोंब्ला, बेखौ जोङो बेनिफ्राय -1 जायो, एबा जोङो 1 नम्बर दाननाय जायो। थिग बेबायदिनो जायो बिनि एग्जामा।
दा आं सानबाय नोंथांमोना बयबो बुजिखाबाय। दा एसे रिपिट खालामफिनदों। NEET नि आबुं फर्मआ जाहैबाय नेसनेल एलिजिबिलिटि कम एन्ट्रेन्स टेस्ट। नेक्स्टआव दङ आरो नेसनेल टेस्टिं एजेन्सिया बे आनजादखौ खुङो। जोंहा एडमिसन लानो हायो जोङो एबा बबेयाव जों एडमिसन मोनो। नैबेयो जोंहा MBBS BDS आरो आयुष। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेयो जाहैबाय अनलि नेसनेल लेभेल मेडिकेल एन्ट्रेन्स टेस्ट। बेनिफ्राय जोङो एप्लिकेसना जोंहा जायो नभेम्बराव एबा जोङो नटिफिकेसन मोनो। बेनिफ्राय मे दानाव एग्जाम डेटआ जायो। बेनिफ्राय दङ जोंहा क्वालिफिकेसन। बिनि सोमोन्दै जों सावरायबावनोसै एसे रिपिट खालामफिनबावदों। 10+2 जानांगोन बा BSc जाब्लाबो जेबो नङा, खिन्थु साबजेक्टआ जोंहा जानांगोन फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'लजि विथ इंलिश कम्पालसरि। बेनिफ्राय मिनिमाम पार्सेन्टेजआ जोंहा जानो नांगोन 50% फर जेनेरेल, 40% फर SC ST। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ एज लिमिट 17 निफ्राय 25 5 इयार्स रिलेक्सेसन फर SC ST। बेनिफ्राय राइटेन टेस्टनि सोमोन्दै दानिसो आं मोजाङै बुंखांखाबाय। मोनब्रै साबजेक्ट जोंहा फिजिक्स, केमेस्ट्रि, जुल'जि, बटानि। बेयो गासिबो 44 नम्बरनि आरो नम्बरनि नङा, सोंथि थायो 44। बेनिफ्राय गासै मार्कआ जाहैयो मोनसे साबजेक्टआव 180। बेनिफ्राय मोनब्रैखौ लानानै गासै कुइसना जाहैयो जोंहा 180 आरो गासै नम्बरा जाहैयो 720 नम्बर। आरो बेयो जाहैबाय मोनसे MCQ टाइप एग्जाम आरो बे एग्जामा अफलाइन जायो। एग्जाम डिउरेसना 3 आवार्स। बेनिफ्राय मार्किं स्किम दङ जोंहा गासिबो राइट एन्साराव जोंहा +4 मोनगोन आरो रं एन्सार होयोब्ला जोंहा -1 जागोन। दा भिडिअ'आ बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहरदो। नायनानै भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ फर वाचिं।